onon YouTube channel vlog mau warna zamai yang Julius Wari. Ang nama Junior Nazari, dah kejenai Mumbai. Halo, bicara. Bihula Nazari. Mabai dia mungkin dengar? Waktu Lagi haba zana deh. kejenai muncul. Bitang mana Mumbai kejenai bener ada na. Ayungi saja, ayungi salah. Ayung apa bukan sana bes channel ni kejenai lah. Salah kah apa? Karena hari ini kerja ini di nama jangan lagi tapi berat ini bahaya kisir tu. Baik, bela saja. Ay, Di biar lah mabai dia bener haba pungka. macam kata lah. Hello logofer, welcome to my YouTube channel or another vlog. Ang donai dongfैयो lai गोजोनपुरी गामियावहाय आं सासे फंबायनि हाबा जानो फैदों दा बेयावहाय हाबायाव आं सफैबाय दायो सोर सोर दं आंजों लोगोसे देखायनोसै बेयावहाय आंजों लोगोसे दङ दिनैहाय आंजों लोगोसे दङ नै फंबाय मा नाम होनदों नोंनिखौ Julius Wari. जुलियास औवारी बिथाङानो दिनैहाय बे हाबानि वेडिं खालामग्रा होनदों नंगौना नङा मोजाङैहाय आं सोंनायसै बिथांनावनो नों बे हाबायाव माला फैया Dahai fungau sopaidan. दहाय फुङाव अ माय गड ओमफ्राय नोंनि खामानिया मा Bebaidina दै tingki ma tingki बेखौनो थायो आरो ना. अ ओमफ्राय आलासि दैदेनलांग्रा नामा आलासि नायग्रा रिसिभ खालामग्रा मोजां मोजां फंबाय दिनैहाय बे फंबायाखौ लोगो मोनबावबाय नै दा बे फंबायानो आंनि जानानै आंनि चेनेलावहाय भिडिअ खालामगोन लोगोफोर थांबाय खेबखाबाय Onon YouTube channel vlog mau warna zamai yang Julius Wari. Mabai dia mengkau aku pindah Gojoonpuri Mondoli hoन्दों नामा बियो बिथाङानो बे हौवा गोदान brother मा नामलाय बियो नामा जोंबो बे गोदानसो गोदान बियो ओरै खाथियाव लाबोरा माथो एसे ओरैला बिथांनि नामा बुंदो आंनि नामा जुनियर नार्जारि दा गोजोननाय मोनबाय आरो बिथाङा Bihula Nazari. माबायदि मोनखो नोङो Waktu नोंनि हाबा जानानै दे kejenai muncul. बिथांमोना बुंबाय गोजोननाय मोनदों आरो ना आयंनि फिसाला आयंआ मा बुंनो सानो बे चेनेलनि गेजेरावलाय Salah kah apa? Karena hari ini kerja ini di nama jangan lagi tapi berat ini bahaya kisir tu. Baik, bela saja. Ay, Di biar lah mabai dia bener haba pungka. macam kata lah. Ayo arah na. Mabai dia bener. Dia batik kulit belai baik. Mana aku lu mana kamu? Abu kulit belai baik mabai dia bener kesah. Mesang. Ay. Ro, mana ini ro, mana lagi?
you. Hello, congratulations. Yes. Malaniफ्राय दंफैयो नोंलाय? फुंनिफ्रायनो दंफैयो. फुंनिफ्रायनो? वा मोजां दा? मोजां. मेनेजमेन्टआ माबायदि जादों? मोजां. मोजां दा? मोजां नायफैदो सिङाव. दे. लोगोफोर नि थाखाय केमेरा फारगि गिदिर थिखांनानै दोननाय. वा. वेलकाम खालामग्रानो. वा. सिङाव नेबाव सा लोंग्रा हटेल आरो ना. ओरै. सा लोंग्रा हटेल. सा लोंग्रा दा? Yes.